र भाइ बैयाव थांथ' सल' लोगोफोर जों दा ओंखारबाय जोङो साथाम आंजों लोगोसे फिसाला आरो फंबाय सासे फिसाला जोङो दा बावखुंग्रि हाजो फेस्टिभेलाव जों दिनै लास्ट जोबथा सान जों थांनो ओंखारदों हठात भिडिअखौ आं दिनै खालामफिनबाय मानोना मैया भिडिअआ शुट जादों 13 थारिखआव सल' जों होबाय जों बाइकजोंनो खारबोदों नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय जे बावखुंग्रि फेस्टिभेलाव माबायदि मानसि फैदों नै दा ट्राफिक जाम जाजेनबाय बे जाहैबाय मा क'क्राझार फ्लाइअभार बारनानै नै बेवहाय एसे ट्राफिकआ दानो जाम जाहांखाबाय नै बोरै सौहैगोन बोरै सफैगोन सिन्थासो जाबाय आरो एसे थारमाने माब्रै एसे लेट जादों ओंखारनाया जों दानखेना फैबाय आङो होमबाबो लामाखौथ' बिसोर मोनसे साइडल' हगारदोंना बिसोर औवाबाजों हगाराखै नालाय ओरै सोलायग्रा खाथिजोंसो थांनांगौ लागावबाय जों फुरा सिबबाय जों सराइखेला मोनहां जाथारबाय नै सराइखेला खाथिजों जों ओरै माने राइट साइडजों जों हाबसिगोन आरो अके जोङो मोनफैबाय जों सराइखेला मोनफैबाय जोङो लेफ्ट टार्न लानोसै नै फुरा जाम जालायबाय बाहाय गेट खाथिजों मोननाय लोगो लोगो माने फुरा हिउज जाम जालायबाय आरोखि नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थांबानो जाबाय बे मोनसे आलादा मोनसे भिडिअ बियो मोनसे पलिटिकेलि मोनसे भिडिअ नङा स' आङो दिनै बाइकजोंनो फुरा सिबलांदों अके जों मेन गेटजों हाबबाय जों बारबाय आं नोंसोरनि एसे भिडिअखौ काट खालामनानै होबाय बै माबाया टाटा मबाइला एसे डिस्टार्ब खालामबायलै सिगाङाव थांथायनानै लामा हाबथ'वा माथ'वा बै साइडजों लागायसै ह बारनो हाला होबाय मोननोसै रायजोफोर बावखुंग्रि हाजो मोननोसै आयौ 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 बाइक दोननोसै आङो स्टेन्डआव बाइक दोननो सोबाय लोगोफोर आङो दा बाइक अके बाइक दोनबाय नै बिसोर आंना हिर'फ्रा सानैबो चल' लेट्स गो आङो बिखायाव केमेराखौ होनानै आं थाबायबाय दा लागाव सोर बेसेबां मोजां सुन्दरि सिख्लाफोर दं नोंथांमोना नायनो हागोन माबायदि मानसिफोर फैदों दा नैबाव जि जुंखाम लानो नागिरबाय जोङो जुंखाम लानोसै जुंखामा माने 20 थाखानो मोनसेयावनो जुंखाम रुनाय आरोना ओमफ्राय जों दै बथल जाग्रा लोंग्राखौ जों सेस जों न'निफ्राय लाखाजोबदों थेवब्लाबो जुंखाम जानो होननायखाय जुंखाम लानो नागिरसै बारा खोनानो नागिरा बिदि दखाना अके लालायबाय जों थाबायफिनलायबाय नै मालाय बर'नि आंगो दोरोङारि गाननाय जोमनाय गानदों कट गाननानै बयबो ओंखारबाय बयबो थाबायबाय नै जोंना जोहोलावफ्रा फुरा माने आमोद जाथारदों आरोना माने हाजो गाखोनो होननानै ओंखायनो बिथांमोना फुरा थाबायो आं हास्लाबखाया मोनथिबायना नुवाखैनो हनै सिगां थाबायगासिनो अके नैबेलाय मेन गेट मोनबाय नोंथांमोना नुनो हाबाय बे जाहैबाय मा मेन गेट अके जों मेन गेटखौ जों मोनबाय जों बेखौ बारनानै हाजोआव जोङो हख्लाय लांनोसै नोंथांमोनखौ आसा खालामदों नायबाय थागोन होननानै वाव डेक'रेसना बरियालै एकदमबारे बरिया डेक'रेसना आयौ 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 बे मानसिफ्रा फुरा दाहायसो सोर गाखोनो हायो सोर गाबो सोर गाबलिनो दासो नुसिगोन दा आरोना लागाव आंबोथ' होथारनोसै एबार मा गाखोफुंनो हागोन ना हाया नायनोसै आरोना चल' आयदाय मानसिफ्रा माथो जाम मोस्रोमफोर बायदिसो जाजोब्बायलै लागाव हख्लाय दावखो फुरा माने गाखोबाय जोङो दा फुरा मेन डेस्टिनेसनसिम जों थांनो नाजागासिनो दङ आरोना जोङो दा थाबायगासिनो दङ बाव मानसिफोरा दा आं गोजौनिफ्राय खेबख्लायबाय नायलाय मानसिफ्रा माबायदि नुहुरो बरिया नुखायो आं माने गोजौनिफ्राय खेबख्लायना होबाय आरोखि नोंथांमोन देखायनो होननानै एम्फौफोर बायदि फुरा रोजा मानसिफोरलै बरिया खालै हाबाब नै वान्डारला मोनफैबाय जोङो हाजो थिखिनियावहाय बे दालांखौ बारनानै आरो दंबावो होनना बुंदों बिराद गोजान लागाव फार्स्ट टाइम दिनै आं गाखोफुंनो हागोन ना हाया नायथारनोसै नोंथांमोननो देखायगोन बेसेबां हायो सेस्था खालामगोन आङो खेबनो बेसेबां हायो मेंग्लिबाय आङो फुरा थाबायनो हाया आदैफ्रा रम मोनजोब्बाय फाग्ला खुनु बेला प्रेक्टिस गैया डाइरेक्ट बिदि हाजो गाखोलाबाय जायो सयथिबो
उन्दैफ्राथ' खारखोलानोसो नागिरबावो ओमफ्राय आंहा जायाना लागाव आङो बिसोरखौ होनदों उन्दैफोरखौ नोंसोर थाथ' ससे थाबाय आरो ससे आरो थाबाय आंखौ ने होननानै आंखौ मानोना मानसिजोंबो नोङो गोमानो हागौ ना आन्दायलाबायहैनो हागौ बेसेबां मानसि भिराव बे आरो नैबे मोनसे मन्दिर फैलायबाय आरो मन्दिराव मोनफैलायबाय मानोना हाजो सा बेबायदिनो माखासे मन्दिरफोर दङ आरो ना शिब मन्दिर बा बायदि मन्दिर आरो ना बे आरो जों बाय दसे रेस्ट लानानै माने जोङो दा थांसिगोनलाय आरोखि अके आंना देखायगोन एसे रेस्ट लाग्रोनोसैलाय नोंथांमोननो आङो दा देखायगोन ओरैबायदि मानसिफोर फैनायनि गेजेराव गासिबो नाफामजोब जों बर'जोब सल' थाबाय नानिमोन थाबाय दावखो नानिमोन दावखो जाला हनै बेस्राफोर थखन लालायबाबो आदैयानो माने आथिङाव सुरबाबो जालानो बेस्राफोर माथो खालामबावनो लागाव हख्लाय थाबाय बोलो हो जेबो जायालै थाबाय आरो थाबाय बोलोसो लायो आदै फारसे गोरा जायो लागाव दावखो जोबागौ मानि दावखो हायोबा अख्रांसिम दावखो चलो मा रायजोफोर नुगासिनो दं नोंसोरो 10 टाका आइसक्रिम 10 टाका 5 टाका 5 टाका आइसक्रिम 5 टाका दावखो बेसेबां हायो दावखो चलो औ बाहा दं बोरो थिखिनियालाय जों थिखिनिसो नागिरो अख्रांसिमबाबो गाखोगोन बाव मानसिफ्रा हनै दोबै आयौ रज'आ थोस बाप लागाव अख्लाय मोनथारनोसै होनदों लोगोफोर मानसिफ्रा माने गोजौखौ मोनथारनोसै होनना बुंगासिनो दं आरो बिराद मानसिफोर नुबायलै आङो आयौ माने सेंग्रा सिख्लाफोरनिसो जरा मालाय बेरायदों थांदों आखाइ हमदों बोखोदों हाबाब नै फाइनालि जों दा लास्ट डेस्टिनेसनाव सफैबाय बावखुंग्रिनि फाइनाल डेस्टिनेसनाव सफैबाय ओमफ्राय आं मोननायखायनो मानसिफोरनि हाला लास्ट डेस्टिनेसना बेनो हाला जों दा सफैबाय जों दा ओंखारलांसिगोन फार्स्ट टाइम जोङो सफैनाय जाबाय आरोखि बिराद खुसिलां फाइनालि सफैनानै नै जोङो दा बेनो आरोना फाइनाल लास्ट डेस्टिनेसना बेनो माखासे ओंखारफिनबाय माखासे गाखोफिनबाय माखासे मानसिफ्रा ओरैबायदि दोबै फेस्टिभेलाव बाह मोस्रोमफोर बायदि एम्फौफोर बायदि फुरा हाजार मानसिफोर फैबाय आरोखि ना माने जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय नैबे लास्ट जोबनायनि मन्दिरा बेनो जोबथा मन्दिरा बेनो बाहाय मन्दिराव गोबां माखासे माने खुलुमग्राफोरनि होंगो दोंगो नुथायखौ नुनो मोन्दों आं नोंथांमोन देखायदों बे फुरा हिउज मानसिफ्रा बाहाय फुजा खुलुमदों आरोखि ओमफ्राय आंथ' हाबनोनो जायगाखौ मोनखायासै मा दं बाहाय मानि मुरथि शिबनि मुरथि ना सोरनि मुरथि आं खालामनासै स' बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननो होनाय जाबाय थेंक इउ